खुलुमबाय रायजोफोर आं मरमिनि मादा आं भिडिअ खालामनानै मोजां मोनो साफ्रोमबो कमेन्ट जासि हरदों ओमफ्राय आङो दायो आंनि हासबेन्डजों जोंनि सैटारडे बाजार जायो आरोना ओमफ्राय बेवहाय थांनो ओंखारदों आङो ओंखारखांबायानो ओमफ्राय थांसै आं नोंथांमोनजों भिडिअखौ शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना गाइस स' लेट्स गो जाहानि न'नि लामा जाहानि न'नि लामायावबो बागान दङ आरो साहा बागाननि दंफां साहानि दंफां मना लाग्रा थाबायनासो थांगोन न' बिराद खाथि आरो जाहा ओरै न'निफ्राय ओरै ओंखारलांबानो बाजार मोनखायो आरो जाहा ओरै गिदिंलांबानो बे जाहानि लामानिफ्रायनो बाजार जाखायो ना औ नुहुरजेनबायानो बाजार जासिगोन आरो ओमफ्राय आङो बिथिं खोरि गानदों बिथिं आसान गानदों ओमफ्राय आङो लाजिनानै आंनि हासबेन्डखौ आंनि आसानखौ पकेटाव सोना लालाय होनबाय ओमफ्राय सोना लायाना आरो आं गानखाबाय जेबो नङा न' गोदान हिन्जाव गोदानावलाय गानखानांगोन ना बेफोरखौ र' आं देखायनो आरो नोंथांमोननो एसे लाजिगोन दे खिन्थु र' माबानाय ना ओमफ्राय नैबेनिफ्रायनो बाजार जाहानि लामानिफ्रायनो बाजार आरो बिथिं बादाम फानग्रा ना फानग्रा ओमफ्राय लामायानो बिथिं बेनिफ्रायनो बाजार पुरा मैगं फाननाय मा फाननाय होदों आंलाय बिनिफ्रायनो मैगं बाजार मा बाजार जाजोबो पुरा मैगं बाजार बिथिं लामा लामा आरो ना इथिंबो बाजार मैगं फानबावो इथिंबो जायोनो पानीपुरी macam mau bazaar saya dasar itu. Ini जाहानि दुकान आरो ओमफ्राय दायो भारा होबाय थादों लाखांबाय नै नाफसा मा जाखोमादोंलै नोङो मा जाखोमादों आयौ yang गोजांनिया थान्दाफोर जादोंलै बे ओमफ्राय जों सेन्देल दुकान जोंबो ओमफ्राय इथिं ओइ बाबाया मुखिनाव गोदायोना नो अमाबो गोदायो बिथिं मा जाबाय आरोबाव दाउ बयलार लासिगोन आरो जोङो नादों बयलारदों बेहा होख'लायनो हायि नाङो आरो दाउआ होख'लायनो हाया मालाय बेहा लाइन जाना थालायलायो टिकेट दानो नोङो टिकेट दानो हो जोंहा बाबाया अमा गोदाबाय थायो बाबा गोदाथिदो दिनै एसे मानसिफोरा खम न'
मानसिफोर गैयाना दिनै दखाननि फाननाय गैया एले आरो पास मावाखै एले तो दायो जोङो फ्राइड राइस जानो फैबाय आरो ओमफ्राय जोंहा जाखांबाय बजाराबो ओरैबायदि गिदिंखांबाय ओमफ्राय नानो मनाखौ खिथिदे जोंहा मनायाव जोङो सोनानै लाबोबाय आरो सानदों प्लास्टिकनि मनायाव ओमफ्राय बजारा नैबेखिनिफ्रायनो जाखाजोबो जोंहा लामायावनो बजारसो हायबानो दिनै फार्स्ट बजाराव हायबाय आरो ओमफ्राय एसे मोजाङानो नांदों खिन्थु दिनै मानसि इसांबो बारा गैयामोन ओमफ्राय जोब्बाय गाइस बजारनिफ्राय हायबाय जोङो ओमफ्राय मामा लाबोखो नानो खिथाना होदो Glass, logpen hugra. Oke. Kata. Oke. Na. Na, oke. Oke, bedor dulu ada. Bedor. Oh, saya gila sampai. Isang nasi. Mencedem momen kecil lah. Biar sangan manci berat. Gamsa. Biar sangan manci berat ngobang. जाबाय इहाङानो थ' गाइस आंनि भिडिअ'बो जोब्बाय आरो थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय लोगोसे लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो ना गाइस बगर नङा ओमफ्राय नोंथांमोननो एसे साननैसो उनाव आं मोनसे माबा मोनसे बाथ्रा खोन्थागोन आरो हेपि जाथावना बाथ्रा खोन्थागोन सारप्राइज खोन्थागोन आं नोंथांमोननो थ' दोनथ'बाय दिनैनि भिडिअ'खौ बाय बाय